माखासे मानसिफ्रा बिराद लब जादों आरो ओमफ्राय आंनि लोगोफ्रानो होन बा गामि खाथिना होन बै समाव साला आङो बिमानाव फैसा 100-200 खावनानै बा बिनानै आङो लोगो दिगोनि गारिखौ सालायनो मोनगौबा थाव सोफ्लायोमोन आरो हले साले हले ब्र नोंनि गारिखौ आं सालायनायनो सोलोंनानै आं रोङा होननानै सोलोंनो नागिरबा थैब्लाबो सालायहोआमोन दै बे लोगोआ आं बेखौ लोगोबो सानामोन ओरैबायदि खेबथाखामोन ओंखायनो आं लोगो होननायखौनो आं फोथायखाया जिबनाव आं लोगो होननायखौ फोथाया दै आरो मानसिफ्रा आंखौ साफि होनो ना साफिया माखौ होनो जायफोर लंपेन्ट जांलाब बेफोरबायदि बाइक सादावनाय केटेम सादावनानै एकदमबारे मा होनो मा रावखौबो नायस'ना बिरि सिगारेट सोबफुंग्रा माबाग्रा बेफोरखौ साफ्रि होनो आरो साफ्रि मानसिया मा साफ्रि मानसिया मालाबा बडि बानायलाय सान्दुं गोसायाव 1 घन्टा बिल्डिंफोरनिफ्राय बा खारलु खालाम नायनो आं बे साफ्रिया हागोन हाया आरो साफ्रि मानसिनि बल जोनाया मालाबाबो किक सर्टबो जाया थैब्लाबो सर्टबो जाया बे साफ्रि मानसिना 20 बार 30 बार बडि खालामो बेखौ सान्दुं गोसायाव हागोन हाया नायनो आं बे साफ्रिखौ जोंफोरबायदिखौ जेनेबा रानथेंथेंखाय साफ्रि होनदों साफ्रिया माखौ होनो बेखौनो बुजिया बादु बाला खालामनाय सान्दुं गोसायाव लावसि सिबलाय सिखा सिबलाय बिल्डिंफोरनिफ्राय बारनलाय नायनो आं बे साफ्रिखौ हाल्ला जाय मानसिया आंखौ साफ्रि होना बे मानसिया साफ्रिया माखौ होनो बेखौ बुजिया दिनैसो आं लोगो दिगोजों बिदि सरलपारा माबा माबि दिनैसिम आं गैफेराखै लाइफआव आं उन्दैनिफ्राय बल खेला गेलेनाय खेला दुला गेलेनाय बिदि आंना उन्दैनिफ्राय ना सारनाय बायदिसिना बेफोरबायदियावसोमोन आंना उन्दैयाव लोगो दिगो थांनानै टाइम पास बेफोरबायदि जौ बायदिसिना लोंहैनाय सरलपारा हाजो बायदिसिनाफ्राव बेफोरबायदि आंना इन्टारेस्ट गैया लाइफआव गैखाया आंना जिबनाव नोंथांमोना माखौ साफ्रि होनो आं मिथिया साफ्रिया माखौ होनो नोंथांमोन I don't know. साफ्रिया माखौ होनो बेखौ मिथियाब्रा आंखौसो साफ्रि जागौ नोङो I don't know. बारद' बारला खालामनानै साफ्रि होनो ना गोबां आंखौ साफ्रि होनो साफ्रिया माखौ होनो बुजिया नामा नोंसोर थुस बडि बानाय सान्दुं गोसायाव 1 घन्टा खारद' खालामलाय आरो साफ्रि मानसिनि बल जोनाया मालाबाबो सर्ट जाया दै बेनि बल जोनाया बुरायलाबायगोन सर्टबो खारा जिबनाव जाया होनखायो आं जोंफोरखौ साफ्रि होनो फैदों हाजार नों जाम्बा होन लला होन जेबो रोङै होन जेबो लाब गैया नों बिदिखौ मोननानै जों मोनजादों मोनलोंदों जादों लोंदों नोंहा बुंबाय था खिफि फादरनाय बायदि सैमा सियाल बायदि बुंबाय था लाब गैया बिदि बुंनानै आरो मालायनि लाइफखौ जानो हाया बिदि कमेन्टजों बेबायदि जानो हायोबा जोंबो मालायफोरखौ कमेन्ट गाज्रि हरनानै लाइफ जानो हागौना हायाना बिदिजों दुनियाव जाम्बा जागोन मिथिबाय मालाया जादों लोंदों बेसे गोबाव जाखो हाबा जानाया माबा जाखो नोंहासो शेयार खालामलाबायदों मिथिया हसिया मालायनि कमेन्टफ्राव हाबस'नानै रिप्लाय हैलाबायदों नै उमुखसोनो माबासोनो होनलाबायनानै लाब गैया नों बिदि टाइम लस जागोन नों नांगौबा नों न'नि खामानिखौ मावबाय था मालायनि फेसबुकआव बेफोरबायदि कमेन्ट हाबस'नानै नोङो हाजार कमेन्ट हरसो नों कमेन्ट हर नोंनि कमेन्टजों जाय मानसिया फोथायगोन बे फाग्लासो जागोन बुजिबाय फोथाया दुनियाव फाग्ला जागोन होनखायो आं नोंसोर आंखौ जाम्बा होनो ना मायो थाबाय था नोंसोर जेबो मोना लब जाग्रा मानसि हिंसा जाग्रा मानसियासो बिदि खालामोलै होनखायो आं डाइरेक्ट ओंखायनो आं लोगो होननायखौ जिबनाव फोथायालै